माबा जालाबायगोन आयै आमा सना लोखि मानो फैनांगौ नोङो थां न'आव थां आयै दा बथलाबायनाय फिखाफ्रा बोरैबा जालाबायगोन बेसेबां गुदुं नायबाय थागोन नोङो मासे केयारलेस बिमालै नोङो मासे केयारलेस बिमा लाना थां गथ'आ बारनो ए पाक दुम नाबना गावदों बाथलाबायगोन दा आं मिथियाखै आं लानो हायोनोसो थानो हायोनोसो लानानै फैदों दावराव खालामबाय थायो न' सिङाव गियाबो हनै गिनो रोङैयै एखे थाबायनो रोंबावाखै गथ'आनो आयै माबा बाहेरायाव ओंखारनो जागासिनो मालाय गथ'फ्रा थोर मावनानै मा जालायगासिनो बेहाथ' गैया बिखौनो रोजाद्रायथारहाय मा ओइ सानराजा नोंनो नायदोहाय आंना ओंख्रियाबो मोनाखैहाय मा आयै मानो आं नायनाया जखौ जाखो बिबेनो मा खालामगासिनो बियो आयौ बेफोरबायदि जाबाय बायो दा माबा माबि फुस्लाजोबा मा जानांगौ आंनि गोबानो थानाय बमासा आयौ फाथैबार अरा मासे गोजौजोबो गिलाय ओमफ्राय आं ना मारै खामलावलाजोबा मा जानांगौ जाखो ओरैबायदि बारियाव बिराद अर माबा खामलावनाय निउस गारथारो ओमफ्राय दा जोंनि गालसावसोलासो खामलावजोबा मा जानांगौ जाखोहाय आइ सिख्लाफोर बा बिराद अर सायदों माथो नोंसोरलाय आयौ बिसिथिं लाइटलै माथो लाइटबो दं अरबो दं जोंनासो दिवालिबाबो खोमसिब्रा बयस हस्टेला आयौ प्रिन्सिपाल अनलायाबो माइखा सुजाब खालामथार माथो औलै बिगुरा हिनजावफोरखौल' अनो नुबायना हिनजावफोरजोंल' बा हनै लाइटआबो गोजौआव दंबावो बिसिना आरो अरबो सायगासिनो बाव आरो हनै बैथिंबो ख्रि जोंबावनाय जोंनाथ' गिरावल' ओमफ्राय खिथु खोमसि गोजालै माइदिबो दहायो प्रिन्सिपाल अनला माबा पेकेटनैसो बटका बायनानै होफैदों बेखौनो गावहैनोसै नामा एथमफोरखौ गावनोनो मालाय क्लास 8निया दहायनो गावखांजोबबाय गैलानो मा बिदिसो आरो मा जाबावनांगौ दे ओइ फाग्लाफोर गावनाङाबा जों गियोबा आइजोफ्रा गिनायखौ नुवा नोङो ओमफ्राय बेखौ मानो गावनो नागिरदों दे नोंसोरो गावनाङाहाय मा नै नों लाहानि नोंसोरो सिथोबा जोंनावसो गारदेर हरबावदों हामगौ हिनजाव मानसिफोरा मानो हौवाफोरनाव गारदेर हरनांगौ हामो दिवालिफ्राव फाग्लि नोंबो हाथारगौहाय मा मालानिफ्राय बेफोरबायदि गावख्रुबग्रा जाथारखाय नोङो आयौ दहायो हौवासाफ्रा होख्रावबाय थानाया नोंसो बिसिनाव गारदेर हरबाय थानाया जोंना सानाथ' माथो एसेल' बायनानै फैदोंमोन फैदोंलाय मानो मोनखो सबिहो हवाटेभार आंना आइडियानो बेलेगखाना मिथिबायना आं न'निफ्राय लाबोनानै फैदों मोनथिबाय ओंखायनो बेसेबा बुरजा मोनबोदों आङो ओमफ्राय होख्लायबाय थाबाय दहायनो गारदेर हरबाय थानाया गिनांगौ गैयाहाय आइजोफोरबाबो मिथिबायना सिख्लाफोर ओइ लोगोफोर दा गिदिरहाय बिसोरखौ गावदेरफैथारनांगौ होथारनांगौ बिसिनिथिं बैथिं गेटथिं थांनानै बिसोरनिखौ गावदेर हैनो थ' बिगुरफ्रा गावदेरनोसो नागिरबाय खाथो औहाय गावदेरहैथारनांगौ बिसोरखौ बयस हस्टेलाव आयौ फाग्लिफोर मा खालामनो नागिरदों नोंसोरलाय हाय नोंहा थाङाबा थाहाय ए आयै नों आंनि रुमाव मा आजिखालि नोंनि रुमाव हाबनो मोनला नामा आङो दा नों देरनायखाय आङो हाबनो मोनला नामा आंखौ गारनानै खारनोसो प्लेनिं खालामगासिनो नोङो है बिदि नङालै आयै मानो बिदि सानलाबायो बिदि जालाबायो ओमफ्राय आयै माखौ एसेबां टेनसन खालामबाय थागोन नोंलाय नोमादैनि खोथाखौनो लानानै टेनसन खालामदों आङो मिथिबायना नोमादैनि खोथाखौनो लानानै नै मादैनि खोथाखौलाय लानानै मानो इसिबां जिंगासिलायखो नोंलाय दे जिरायदे आयै जिरायगोन आयै मादैनि खोथाखौनो लानानै मानो इसिबां जिंगासियो नोङो माबा मोनसे जागोन ना उनाव आरो मादैखौथ' आंथ' सानगासिनो दंखायो डक्टरनाव लानो थांसै नामा आयै मादैखौ नायनो मादैखौथ' नायनानै नुयो आङो मादैया डिप्रेसनावसो थांगोन नामाखोथाय बिराद टेनसन जानाय नुयो मादैखौ बिदि दोनबाय थाबा जानाय नङा दे आयै माबा मोनसे खालामनानैबाबो डक्टरनाव लांनांसिगोन जोङो आंनि सिनायनाय डक्टर दङ बेनावनो लांसै नामा आयै मा होनदों नों फिसा नाङा बेफोरबायदि जानो होनो हाया आङो मिथिबायना माब्लाबाबो बेफोरबायदि जानो होनो हाया नोंथ' साइकेट्रिस्टनावसो लानानै थांगोन नोङो लानानै थाङोब्ला मानसिफ्रा मिथियोब्ला आरो नोमादैखौ फाग्लिसो जाबाय होननानै सानलायगोन बिसोरो ओरैनो आङो न'सुंसेनि मानसिफोरनि खोथा होनायखौ आं खोनासंनो बाखाथारबाय नोमादैनि खोथा लानानै
गासिबो फेसेर फेसेर बुंबाय थायो आयै मानसिफ्रालाय मोजां मावबाबो गाज्रि मावबाबो बुंखायोना आरो मानसिफ्रालाय बिदिनो खामानि गैयैफ्रासो बिदि मानसिखौ मालायफोरखौ बखिलाबाय थाखायोना बेफोरखौ माने खोमा सुनांगौ नोंसोरो खबरदार फिसा मिथिबायना आङो नोङो होननाय बायदि डक्टरनाव नोमादैखौ माब्लाबाबो देखायहैनो हानाय नङा मिथिबायना डक्टरनाव देखायहैयोब्ला आरो नोमादैखौ मानसिफ्रा उल्था पुल्था साननानै खायसे खायसेयाथ' फाग्लिसो बुंहैबावगोन मिथिबायना आरो ओरैनो हाबा जायागारा आदंगुरि टेक मोनखाथारबाय बियो आरो बेनि उनाव बिदिनो आरो फाग्लिनि नामबो मोनबावगोन बियो मिथिबायना आरो फिसा आं बेखौ माब्लाबाबो जानो होनो हाया मिथिबायना नै आयै नोंबो मानो गोरोन्थि बुजिलायखो आंलाय माला मादैखौ फाग्लि होनलायखो नोंथ' बिदि लायनायावसो लांलायबाय आंथ' मादैखौ फाग्लि होनाखैना मादैया डिप्रेसनावसो दं होनदों डिप्रेसना एसे बिदिनो ट्रिटमेन्ट होयोब्ला मादैया सिगांनि अबस्थायाव फैफिनगोनलै आयै मिथिबायना ओंखायनो जोङो थाबैनो गोख्रैनो लांनांगौमोन जेबो जायाखै बियो फिसा मिथिबायना आंखौसो खस्थ' होगासिनो बियो मिथिबायना बियो आंनो सिगां 2 बोसोर सिगाङाव बेखौ लाभ मेरेज खालामनो होआखैमोन बिनि मोजांखौ नायनानै मोजां जाथों साननानै नाथाय फिसा जाबाय दे जाबाय आरो नोङो बेफोरबायदि खोथाखौनो गोसोखांबाय थानानै गाबनोसो नागिरलायबाय आयै नांला फिसा नोंबोथ' उनाव हाबा लायोब्ला बिमा आरो बिनानावखौ जोथोन लागोन ना नोङो नोम्फाखौथ' मिथिखायो दा नोङो नोम्फायाथ' जोंखौ जोथोनखौनो लाया आं थैनायनि उनावबो नोङो नोंनानावखौ नायगोन ना है आयै नोंबो मा साननांलायखो बेफोरबायदिनोलाय बोरै जानांगौ जाखो आगैखौलाय मानो जानांगौ जाखो आंलाय फिसा आंनि खर'आव आखाइ होनानै नोङो समायला नोङो दानो मिथिबायना गोख्रैनो समायला नोङो आं थैनायनि उनावबो नोंनानावखौ नोङो मोजाङैनो नायगोन होननानै जोथोन लागोन होननानै बुं नों फिसा नोङो मोजाङैनो जोथोन लागोन होननानै आरो बिसिनि खोथा लानानै हाबा जायोब्ला हाबा जानायनि उनाव बिनानावजों खेंख्रि खुख्रें जाया होननानै बुं आयै नोंबो मा सानलांगासिनोलै